কৰি কৰিব লাগে বুলি যাতে বড়ো মানুহে আন্দোলন কৰিবলগীয়া নহয়, আকৌ যদি বড়ো মানুহে হাতত অস্ত্ৰ তুলিবলগীয়া নহয়, তাৰ কাৰণে এবছৰৰ ভিতৰতে BTR চুক্তি 2020 চনৰ চুক্তিৰ 100% দফাসমূহ কাৰ্যকৰী কৰাৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে। ছাৰ, প্ৰথম কথা হ'ল যে মই প্ৰথমতে BTRৰ পৰা আহোঁ। थारैनो दिनैनि दिना मोनसे अरायबो गोसोखांजाथाव मोनसे जारिमिनारि दिन हिसाबै गोजोर जानानै थासिगोन। जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव आरो मोनसे गौरबनि बाथ्रा जे बर'फोरनि थैजों जोनोम मोननाय BTCनि गिलु फालु मोनसे पृथिबीखौ सोमावग्लुंनो हानाय आन्दोलननि गेजेरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननाय आन्दोलन, बे आन्दोलननि जोबथा बुब्लियाव फैयै फैयै हाग्रामा महिलारि दैदेननाय BLT आरो आबसु BPSC गासैबो बर' रायजो राजानि हेफाजाबाव जे खालामनाय सुक्ति, बे BTC नामै जे जों सेक्सिडुल प्रभिजन मोननाव मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय, बे एरेन्जमेन्टनि मोनखांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारि बिथाङा BTCनि चिफ जानानै क'क्राझाराव BTCनि मोनसे एसेम्बलि न' दिनै बेयाव जे बेसेबांबा समायना रमायना बेसेबांबा गिदिर लुफुंनानै लानो हानाय जादोंमोन। बे एसेम्बलिनि न'आवनो दिनैहाय आसाम बिधान सभानि बाजेट सेसननि मोनसे जथुम्माया 2025-26 सननि थाखाय जे मोनसे बेवहाय सावरायजेननायनि हाबाफारि हिसाबै जे बाव दिनैहाय जिरायफैदों। दुलाराय आसामनि मन्थ्रिफोर, MLAफोर, अफिसारफोर गासैबो फैजोबनानै टटेल दिसपुरनि मेसिनारिया फैजोबनानै बेव जे बिधान सभानि सानसेनि हाबाफारि लानानै जे जथुमनाय जाबाय, बे जथुमनाया थारैनो जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय BTC बासिनि थाखाय मोनसे रंजाथाव, गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा। हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होगोन। बिथांनि गेजेरजों जोङो BTC सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङा सरकाराव थानानै जे मोनसे बेसेबांबा गिदिर समायना रमायना एसेम्बलि हाउस लुनो हाबाय BTCनि, बे एसेम्बलि हाउस लुनो हानायाव दिनै बे एसेम्बलिया आसामनिफ्राय फैनानै जे जिरायफैदों, बेनि थाखाय एकमात्र हाग्रामा महिलारि बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन। हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सरकाराव जिरायनानै बे समायना रमायना बेसेबांबा गिदिर एसेम्बलि हाउसखौ जुदि लुवामोनब्ला आसामनि बिधान सभाया, स्टेटनि बिधान सभाया गासैबो मन्थ्रि MLA अफिसारफ्रा फैनानै दिनै बेबायदि मोनसे बाजेट सेसननि जागायनाय जथुम्माखौ बिथांमोना बेवहाय जथुमनायनि खाबुखौ मोननाय नङामोन। रायफैदों, जों बिथांमोनखौ बरायो, वेलकाम खालामो आरो बेखौ जों गोसोखांनो नांगोन बे सेक्रेटारियेटखौ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सार लुनायसो आरो दिनै बिथांनि लुनायाव दिनै आसामनि एसेम्बलिया जाफैदों, जों बेखौ बरायो। नाथाय जाय इस्यु दिखांनो नांगौमोन, जा बिथांमोना बुंनो नांगौमोन, नाथाय UPPनि दैदेनगिरिफ्रा बुङाखै, बे मोनसे लासिंसिं बाथ्रा। खुलुमबाय रायजोफोर, गिबियाव बिथांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। रायजोफोर, आङो भिडिअखौहाय मैयाफोरनो लाबोनो सानदोंमोन, नाथाय आंहा समनि आंखालनि थाखाय आङो भिडिअखौहाय बानायनो हायाखै, बिनिखायनो निमाहा लानाय जाबाय। दिनै आङो बेखौनो लानानै फैदों जे जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय जे आसामनि मोनसे जारिमिनारि आयेन आफादनि बाजेट सेसना 17 फेब्रुवारियावहाय जोबनानै थांबाय। दा नैबे बाजेट सेसनखौ लानानै जोंनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि दान्थे बिदान्थे आरो गावसोरखौनो दुग्गानाय आङो ससियेल मिडियायाव नुनो मोनदों आरो इउटुबार्सफ्राबो ओरैबायदि दुग्गा जादों बे नब्लांखौ लानानै। बाजेटखौ लानानै नङा दे, बे बाजेट खालामफैनाय नब्लांखौ लानानै, सेक्रेटारियेट बिल्डिंखौ लानानै दैदेनगिरिफोरजों लोगोसे BPFनि सापर्टारफ्राबो ओरैबायदि दुग्गा जादों। दा बिनि सायावनो आं बुंनो सानदों रायजोफोर। गिबियाव आङो आसामनिनो सासे MLA उकिल गगৈ बिथांखौहाय जोबोद रोजा रोजा साबायखर थाबाय। बिथाङा जे NDBफोरनि जेंनाखौहाय आसामनि बाजेट सेसनाव बुंनानै होबाय। মই উকিল গগৈ ছারক ধন্যবাদ যাচিছো, আপুনি যে আমার বড় NDBৰ কাৰণে বাজেট সেশনত উত্তৰ দিলে, সেই কাৰণে মই আপোনাক অভিনন্দন জনাইছো। दानिया फै जोङो नैबे रबिराम नार्जारिनि सोमोन्दै एसे फंनैसो बुंनि रायजोफोर। बिथाङा बुंदों बे बाजेट सेसनखौहाय BTRआवहाय सेक्रेटारियेट बिल्डिं नङाब्ला खुंफैनो हानाय नङामोन होननानै बुंदों। हयथ' सेक्रेटारियेट बिल्डिं गैयाब्ला
गुबुन माबा मोनसे बिल्डिं बानायनानैब्लाबो इउपिपिएल नि सरकारा बेयावहाय लाबोगौमोन नाथाय आं बेखौसो बुंनो सानदों रबिराम सार नार्जारी नोंथाङा बुंबाय थिगानो नोंखौ आं बुंनोबो समायामोन नाथाय आं अब्लाबो नोंनि गोरोन्थिखौ आं बुंनो सानदों बेयावहाय बाजेट सेसनाखौहाय बिटिआर सेक्रेटारिनाव लाबोबाय आरो बे सेक्रेटारियेट बिल्डिंखौ हाग्रामा महिलारिनि एकर्ड जानाय समावहाय बिथाङा लुनानै दोनबाय बेयो गोजोनथाव बाथ्रा नाथाय बिल्डिंआथ' इनकमप्लिटमोन थेवबो आं जेबो बुंथ'ला नाथाय बे बिल्डिंखौ लुनानै दोननायनि थाखायसो लाबोदों होननानैहाय खुसि जानाया बियो एसे गोरोन्थि जादों सार दा बेयो बिल्डिं थासेयावबो नोंथांमोननि सरकार सालायनाय नोंथांमोननि चिफ हाग्रामा महिलारि सारा 17 बोसोराव मानो बाजेट सेसनखौहाय बे सेक्रेटारियेट बिल्डिंआवहाय लाबोनो हायाखै दिनै गोदान सरकार सालायनाय 5 बोसोरनि गेजेरावनो सासे सीएम इउपिपिएल नि दैदेनगिरि प्रमद बर' सारा माब्रै बे बिटिआर सेक्रेटारियेटआवहाय आसामनि मोनसे गिदिर आयेन आफादारि सेसनखौहाय बेयाव लाबोनो हाखो एसे लाजिनोसो सोलोंनांगोन नोंसोरो बिपिएफ नि दैदेनगिरिजों लोगोसे बिपिएफ सापर्टार साफ्रोमबो लाजिनांगौसो बै समावहाय 17 बोसोर आरो 5 बोसोर डिभाइड खालामलायोब्ला जोङो 17 बोसोरावहाय बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरि चिफ हाग्रामा महिलारि सारा नैबे बिटिआर सेक्रेटारियेटआवहाय खनथाम मिथिबाय दा खनथाम बाजेट सेसनखौहाय बेयावनो लाबोनो हागौमोन मानो हायाखै इसेबां पावारफुल गोनां सासे चिफआ बे आसामावहाय जे बाजेट सेसन बानायफैदों आसामनि मानसिफोरा बे जोंनि बिटिआरआव फैनानै सेक्रेटारियेटआवहाय बिटिसि नि बाजेटखौहाय बानायफैदों बेखौ मानो लाबोनो हायाखै तेजपुरनिफ्राय मानो लाबोनो हायाखै 17 बोसोराव बेनिखायनो आं बुंदों रबिराम नार्जारी सार कास्टम बसुमतारी बिक्रम दैमारी प्रहलाद ब्रह्म रिन्जय आरो हाग्रामा महिलारि नोंथांमोन साफ्रोमबो लाजिनाया मोजां आरो नोंसोरो साननांगौआ बेसोमोन दे एसेबां बोसोर जोङो रायजो सालायबाय 17 बोसोर बिपिएफ नि चिफ हाग्रामा महिलारि सारा रायजो राजाफोरखौहाय सासन खालामबोबाय नाथाय जोंनि पार्टिया मानो बे बिटिआर सेक्रेटारियेटआवहाय आसामनि मोनसे जारिमिनारि आयेन आफादनि बाजेट सेसनखौ लाबोनो हायाखिसै बेखौसो साननांगौमोन रबिराम नार्जारी सारा लाजिनांगौसोमोन नाथाय दुग्गादोंसो बेखायनो आं बुंदों बिपिएफ नि मानसिया माब्लाबाबो समाजनि थाखाय खामानि मावग्रा नङा मिथिबाय दा 5 बोसोरनि गेजेरावहाय आरोबाव कर'ना भाइरासनि थाखाय कभिड-19 नि थाखाय इउपिपिएल सरकारा खामानि मावनो मोनाखै थेवबो बिथांमोना बे बेसेबांबा जारिमिनारि गिदिर मोनसे खामानिखौ मावबावनायखौ जों नुदों लोगोसे आं बुंनो सानबावदों 17 बोसोरनिफ्राय लानानै जोङो बुंबोनाय खोनादोंमोन बै समावबो क'क्राझारनिफ्राय भुटानसिम ट्रेन लामा जासिगोन फैयै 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 2020 बोसोरसिमहालागै गोदान सरकार जाफैलायबाय थेवबो जोङो माब्लाबाबो सार्भे खालामनायखौनो नुवाखै अब्ला बेखौ जों हारिनि थाखाय मावग्रा सिबनो नामा रायजोफोर दिनै 5 बोसोरनि गेजेरावहाय गोदान सरकारा क'क्राझारनिफ्राय भुटानसिमावनो ट्रेन लामा बानायनायनि लाहार फाहार खालामजेनबाय अब्ला रायजो राजाफ्रा सोरखौ सायख'खो हारिनि थाखाय सोर खामानि मावखो आरो 17 बोसोरसिमहालागैबो जोङो मिथियाखैमोन जे 6 शिड्युलनि खामानिया माबायदि जानानै दङ नाथाय जों दिनै मिथिनो मोनबाय बै गारबोनाय बोसोरावहाय 6 शिड्युलनि सोमोन्दै जेबो उल्लेखानो गैयामोन दिनै मानो नैबे गोदान सरकारावहाय 6 शिड्युलनि बाथ्राखौहाय रायखांनानै दावराव जाफैनो गोनां जादों जोबोद लाजिनो गोनां साननो गोनां बाथ्रा बेनिखायनो आङो अराय सम बुंबोबाय थादों बिपिएफ खौ सापर्ट खालामनानै जेबो खामानि गैया बिसोरो गाव गावनि उदैनि थाखाय पावारखौ लानानै गाव गावनि धोन सम्पति बुथुमनायावल' बिसोरो मोखां सोमो होननानै सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थादों सोरबाया साहा बागान बागान कि बागान बिगा बिगा हा लानानैहाय
साहा बागान बानायदों सोरबाया बहाबा बिल्डिं लुनानै दोनदों गेस्ट हाउसनि थाखाय सोरबाया हा बायफुंनानै दोनदों फिउचारनि थाखाय नों आरो आंहा मा मोनदों नों आरो आंनि थाखाय मा मावदों ना लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि फिउचारनि थाखाय खामानिखौनो मावनानै दोननो हादों ना माबा मोनसे टुरिजमनि थाखायनो साननानै दोननो रोंदों ना माबा मोनसे नेशनेल पार्कखौनो बानायनानै दोननो हादों ना माबा मोनसे बर' हारिनि थाखाय सोलोंथाइनि सुबिदाखौनो बानायना होदों ना इक'नमिक बिथिंखौनो लाबोनो रोंदों ना राजखान्थिखौनो सालायनो रोंदों अब्ला मा सानदों रायजो राजाफ्रालाय जेसेबांनाखि कास्टम बसुमतारीमोन प्रहलाद ब्रह्ममोना दिनैहाय जोङो ससियेल मिडियाआवहाय नुगासिनो दङ आखाइ खमलायनो थिखांनानैहाय बिदि खालामदों बिसोरबायदि मानसिया साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि सुथुर बर' हारिनो बिसोरो मदद होआ कास्टम बसुमतारीया बुंदों हाग्रामा महिलारिया गेस्ट हाउस लुदों शहीद जाबाय बायदिसिना गेस्ट हाउस समस्याफोर जाबाय लुनायजोंल' हारिया दिनैसिमबो माब्लाबाबो डेभेलप माहारिनि जाया जाथिनि हारिखौ सिगां थामोनथानि थाखाय डेभेलप जों दासिमबो खालामग्रो हारिनि संबिधाननि थाखाय खामानि मोजां मावग्रो थामोनथा बिनि नैबे उनाव बेब'स्थाखौ गेस्ट जों हाउस मोनाखै लुयोना दा बेखायनो नोङो जों आसा गावबा गाव फारिनो बिल्डिं रोङोमोन लुयो थांनाय लुबाय समावहाय मिथिबायना एकर्ड जुदि कास्टम फैबावोब्ला माने बेंगालरावबो बिएनपिनि दङ एकर्डनि बिटिसिनि एकर्डनि बिपिएफनि इयुनावहाय हाबायना दोननाया मोजां एकर्ड जागोन ना सिकिउरिटि जाया बिल्डिं बिदि दङ बुङोमोन गंसे नाथाय फिसानो बे मिजिङा मोगथाङाव जाफुङाखिसै जेबो खामानि गैया जायनि थाखाय दिनै बिपिएफआ जों ओरैनो सानफ्रोमबो जांख्ला बुंबाय बुंना थायो लाब गैया बिनि समस्याया समाधान 20 जानांगौ बोसोराव 6 सिडिउलनि बिथांमोननि जा खामानिखौ जेसेबांखि मानो समस्या मावाखै मोनसेल' दिनैसो समस्या 6 नङा बिथांमोननि समस्या बे सिडिउलावहाय समस्याफ्रा खामानि जोबस्रांनांगौ मावग्रा आरो मानसिफ्रा समाज हिसाबै जाथि इउपिपिएल हिसाबै हारि सोरखारनि हिसाबैनो समावसो जेसेबांखिनि 6 समस्याफोर सिडिउलनि दं बे खोथाखौहाय समाधान जानांगौ बुथुमफैदों बेखौ जोङो बिपिएफ बिसोरबो लेभेलनिफ्राय गासिबो जों साफा सरकार साफा खालायनाय हाग्रामा समनिफ्रायनो महिलारिनि मेन्डार आरो गोजा सरकार मिथिबाय गैयै समनिफ्रायनो जाय मानसिफ्रा हाजासिम जों 6 प्रेसार होबाय सिडिउलनि थादों खोथा लानानैहाय जों सम सम दिनैहाय ससियेल इनडाइरेक्टलि मिडियाआवहाय जोङो खोथा बुंदोंना सोमावसारनायबो लाबाय थादों बिसोर खोथाजों साफ्रोमबो बुंनानैबाबो हाग्रामा जों बुंबाय महिलारिनि थादों जे बान्दा रन्जन गोजा दैमारिखौ सख'नांगौ जों माब्लाबाबो नुबोआखै 5 बोसोरनि सिगां 6 सिडिउलनि खोथा बुंनाय हारि माहारिनि बाथ्रा बुंनाय हारिनि थाखाय खामानि मावनाय हारिखौ डेभेलप खालामनायनि बाथ्रा बुंनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि सोलोंथाइनि बाथ्रा बुंनाय जों माब्लाबाबो नुफेराखै एकमात्र एबसुआल' बुंबोदों बाखि सिबा खर' गंग्लायनानै हाबसुनानै गावनि जेसेबांनाखि बुथुमनो गोनां सम्पति बेखौसो बुथुमबोदों फारसेथिं हारिखौहाय दाङाबाजि हारिजों गुबुन हारिजों दावराव दावसि दुम दाखाल खालामबोदों दिनै इउजि ब्रह्मखौ सोंखारिनानै लाब गैया इउजि ब्रह्मखौहाय सोंखारिनायनि अनगायै नोंसिनि बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारिखौहाय नोंसोरो साननानै नायगोन बिथाङा मानो खौसे जानो रोङाखै दावरावखौ खालामदों थिगानो खालामथों नाथाय बेयावहाय गावनि हारिनिनो चिफ थानानै मानो सामलायनो रोङाखैमोन एनडिपिफोरनि बिदा फंबायफोरखौहाय मानो खौसेथि खालामनानैहाय सावरायनायनि गेजेरजों लाबोनो रोङाखैमोन मानो उमुर खेत साजा होनानैहाय रन्जन दैमारिखौहाय जेलाव फाथायनानै दोनना बे गासैबो जाथाया बिपिएफनि पार्टिनि चिफ हाग्रामा महिलारि सारनि थाखायनो मिथिबाय आरो दा बाजेट सेसननि बिटिआरनि सेक्रेटारियेट नब्लाङाव जाफैदों बेखौबो इउपिपिएल सरकारनि थाखायसो खुंफैनो हादों जोंथ' माब्लाबाबो नुवाखै बेयावहाय बे बिटिआर सेक्रेटारियेटआवहाय आसाम आयेन आफादनि बाजेट सेसना खुंफैनाय बेखायनो लाजिनो सोलोंनांगौ रुबिराम नार्जारिलाबो लाजिनांगौसो आरो बिपिएफनि जेसेबांनाखि दैदेनगिरिफोर दं नोंथांमोना लाजिनांगौसो 17 बोसोराव जों मानो बेयाव खुंफैनो हायाखिसै जों मानो दिन्थिफैनो हायाखिसै इसेबां गिदिर न' लुनानै दोनसेयावबो मानो जेबो खामानि होआखिसै बेखौसो लाजिनांगौ दुग्गानानै लाब गैया ना मा बुङो रायजोफोर आरो दिनैहाय जोङो नुनो मोनदों बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफ्रा लासै इउपिपिएलनि बुंनाय रावफोरखौहाय सोलोंगासिनो दङ सोलोंथों मोजांनि बाथ्रा ना मा बुङो रायजोफोर स' बेनिखायनो आं बुंदों रायजो राजाफोरखौ नोंसोरो गावबागावनो एग्जामाइन खालाम बिजिरनानै नाय सोर सरकारा मा मावदों ना मा बुङो रायजोफोर गोजोन्थों भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि